थारमाने आङो थांनाय हराव थांनाय मैया बेलासियाव आङो बाजार खालामनानै सासे लोगोनाव माबा माया होननायनाव आंनि लोगोखा गोदोनिनो आं बेनाव हाबबोदोंमोन आरोखि आलासि जानो होननानै लिंहरबाय थानायखाय आङो हाबबोदोंमोन ओमफ्राय लिंहरबाय थानायाव आलासि जाबोनानै सासे आंनि बिबोनां दंफायोमोन बे बिबोनांखौबो बे निरना न' मालिका मैगं थाइगं लायनो थिनखादों ना बेदर लायनो थिनखादों उनाव संनानै जानानै जायै लोङै जोंना 9टा बायदि जादों ओमफ्राय 9टा बायदियाव जेब्ला जोङो 9टा बायदियाव बे न' मालिका ओंखाम जाहोहरनानै जोंखौ दोनबोनो थिनहरनायाव न'आव फैखांनानै आङो सासे लोगो आंनि बिनानाव दङ बेखौ आङो फिसाया फैगासिनो नालाय फन खालामनानै फिसायखौ लेंहरखादोंमोन ससे लामा आङो आवगायलांनो बेखौ दोनलांनायावनो ओमफ्राय फिसाया फैद'यैनि थाखाय आंनि 100 मिटारसो जानाय न'नि आरो एसे न'सेसो बारनानै बेनि न'खराव हाबहैदोंमोन बेनि न'खराव हाबनायाव बिदिनो 5 मिनिटसो जानाय समावनो एबसुनि माखासे इउपिपिएलनि सापर्टारफ्रा डाइरेक्ट लामायाव नुनानै जोंखौ बिदि धमखिबाय डाइरेक्ट बुंबाय नोंनि एक्टिभिटिया मा बेनि एक्टिभिटिया मा नोंनि बोरायनि एक्टिभिटिया मा बेखौ सोंबाय आं बुंबाय हाब नोंसोरथ' आंखौ उन्दैनिफ्रायनो नुखानाय आंबो नोंसोरखौ उन्दैनिफ्रायनो नुखानाय आं मा मावो मावा नोंसोरनो नुखायो आं माबायदि खस्थ' न'खर सलायनानै दङ नोंसोरनो नुखायो होमबा आंखौ दिनै मानो एफा गाज्रि स्वभाब बिदि बुंनानै डाइरेक्ट आंखौ नारजि नुरजि खालामनानै आंखौ सोबादों खोमायाव सोबानाया ओरै खावलायाव सेस बुजोबदों आंना दाग जाजोबदों आरो आंनि खस्थ' खालामनानै जाखिनि मोननानै रां मोननायजों आङो सना रुफा बायनानै गानदोंमोन बेखौबो गासिबो गेरेब होजोबदों आरो आंनि मबाइल मोनसे एन्ड्रइड मबाइल दंमोन बे मबाइलखौबो सेख'नानै फुटबल बायदि गेलेदों फुटबल बायदि बे जोलाय जोदों मबाइलबो सेरहोआखै आं होनबाय आंखौ बुहुल नुदोंबा आं फिसायनो फन खालामगोन आं सासे लोगोखौसो दोनबोदों बिनि फिसाय फैद'यैखायसो आङो बेयाव हाबनाय जादों बेखौनो बिसोरो मबाइलखौबो दांहोआखै मबाइलखौ खयबार सेख'दों बुख्लायदों फुटबल बायदि बे जोलाय खालामनानै होदों आथिं आखाइ गासिबो आं मबाइल सेख'नायाव आंनि गहेना आंनि मालाया नैबे खेवग्राया गुवार जानानै फाथरा मोनसे गोमादों आंना दा आंनि मान सनमानखौबो आंनि थाखाय आंखौ बिदि एटेक डाइरेक्ट बुनायनि थाखाय आं मान सनमान सुबिसार नांगौ आरो आयेन मथे बिसोरखौ आयेननि साजा होनांगौ आरो आंनि जेसेबांखिनि थांदों आंनि सना मोनसे गहेना बे थांदों आंनोबो बे बुस्थुखौबो बिसोरो आंनो होफिननांगोन आं मानिया आं जेनेबा आंखौ दाय नुदोंबा आंखौ बुंनांगौमोन जोंखौ जेनेबा माबा मोनसे दाय मोनदोंबा दिनै बेनिफ्राय ओंखारलां मोना सम 9:30 जाबाय न'आव थांदो न' दङ थांदो होननानै खमसे खम मोजां बादा होनानै बुंहरजानो आं लुबैदोंमोन आंखौ डाइरेक्ट गाज्रि गोसोयै बिदि दस्रा माबा मोनसेजों लांनानै बिराद गाज्रि लाजायै भाषा रायनानै डाइरेक्ट सोबादों आं बिराद बेखौ दुखु मोनदों आरो दा बिसिनि इउपिपिएलनि बे एबसुनि जाय मानसिफ्रा आंखौ आंनि मोदोमाव आखाइ होदों जाय मानसिया आंखौ सोबादों बिसोर गासै साबामोन माखासे साथामखौ आङो सिनायाखै आंखौ बुनाया जाहैबाय प्रजित मुसाहारि गामिया बुरफा आरो सासे आंखौ नारजेननाया जाहैबाय जगदीश ब्रह्म बेयो मैदोमगुनि खाथानि बिसोरखौ आयेन मथेयै दा आंनि दुखु खस्थ' आं बिदि लासिंसिं मान सनमान सेस खालामजानायाव आं मा दाय मावनायनि थाखाय आं बिसोरजों आखाइ होजाखो आं मानि थाखाय सोबाजाखो दा बिसोरखौ आयेन मथे बिजिरनांगौ आरो बिसारनांगौ आरो आयेन मथे बिसोरखौ साजा होनांगौ आं बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय मिटिं जोबखांनानै मा होनो आफा निरनाव ओंखाम जानो आफा निरना बार खर खालामनायलाय मा होनो ओंखाम जानो हाबलां बिदि बुंनायाव जों आब'जों आंजों ओंखाम जानो होननानै हाबबोदों बेयावनो बिदिनो मोनाबाय जाखिनि आब' बुंदों बेनो बारा गोलाव बुङा आं मानो एबसुनि मानसिफोरा जोंखौ लामायाव लाखिनानै बा लामायाव लोगो मोननानै बिदि अयथासार खालामदों बुदों सोबादों अयथासारनो दाग जादों थिनबायलाय माला खरस खालामफिनबाय बियो मैगं